खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोनांथार रादाबाव बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान बर' रादाब लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो मोजां गाज्रि फिसा गेदेर गासै खौरांखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। फैदो लोगोफोर, बिदिबा दिनैनि खौराङाव गिबि रादाबाव दङ टकिअ अलिम्पिक 2020नि सोलिबाय थानाय मुलुगनां अलिम्पिकआव चीन हादरा गिबि सनानि मेडेल देरहानो हानानै अलिम्पिकआव गोदान रेकर्ड खालामबाय। चीन हादरनि समायना एयार राइफल शुटार गेलेगिरि यांग qianआ गिबि गल्ड मेडेल देरहानानै मुलुगाव गावनि मुंखौ रनसायनो हानानै चीन हादरनि देरगानाय रादाब लाबोबाय। यांग qianनि गिबि सनानि मेडेल देरहासारनाय खौराङा बुहुमनाङै बिथांनि मुंखौ जोंखोल खालामदों। चीन सरकारा बिथांनि जाफुंसारनायखौ साबायखर बावदों। गुबुन फारसेथिंजाय टकिअ अलिम्पिक 2020आव भारतनि थाखाय देरगाथाव खौरां। टकिअ अलिम्पिकआव मणिपुरनि आइजो लेथाय दैखांग्रा मीराबाई चानुआ सिलभार मेडेल देरहानो हाबाय। मीराबाई चानुआ भारतनि थाखाय गिबि मेडेल देरहासारदों। मीराबाई चानुआ सिलभार मेडेल देरहाना जारिमिन सोरजिदों। मीराबाई चानुनि देरहासारनायखौ लानानै गाहाय मन्त्रि मदिजों लोगोसे हादरनाङै बिथांनो गाहाम हामलायनाय हरदों। नैथि खौराङाव दङ आसाम बिधान सभानि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिजेपि दोलोआ थियारि जाबाय। रायजोनि मोनब्रै बियाबाव जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय बिजेपि दोलोआ थागथियारि जादों। आसाम रायजो बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिताखौ लाफानानै बिजेपिनि मन्त्रि एमएलए एमसिएलए एमपिफोरखौ लानानै बिजेपिआ गोदान गोख्रों आफाद दाबाय। उफ्रा बिसायख'थि जानो गोनां मोनब्रै बियाबा बिटिआरनि मोननै आरो आउट बिटिआर आसामनि मोननै। बेफोर बियाबफोरा जाबाय फारियै मरियनि, माजुलि आरो बिटिआरनि तामुलपुर आरो गसाइगाव। बे मोनब्रै बियाबाव बिजेपिआ गोदान कमिटि दानानै राजखान्थिनि गोख्रों दावहा नांनो थियारि जादों। दा रायजो राजाफोरनि गोसोआव गेदेर सोंलु सिखारदों। बिटिआरआव बिजेपिआ इउपिपिएल दोलोजों लोगोआरि दोलो महरै उफ्रा बिसायख'थि गेलेगोन ना गावसोर गोजा गेलेगोन? बियाबनि कमिटि दानाय हिसाबै बिजेपिआ बिटिआरनि मोननैबो बियाबाव गाव हारसिङै बिसायख'थि गेलेगोननि इंगित नुहुरो। अब्लाबो फैगोन समावसो बिनि आबुं सावगारिखौ नुसिगोन। खामानियाव गैया हिन्जाव हौवा गेदेर उन्दै गोरों रोङै फाराग। सासे जाखांफु रोंगौथि गोनां फरायसुलि लाइमोना लकडाउननि समाव बिफाखौ रांखान्थियारि मदद होनो साहानि गला खुलिदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय दरसे गामिनि सिङाव थानाय सासे कलेजाव फरायफुबाय थानाय फरायसुलिया लकडाउननि समाव ओरैनो जिरायना थायालासिनो गावनि बिफाखौ नखर दैदेननायाव रांखान्थियारि मदद होनो थाखाय गंसे साहा गला होदों, जेराव बिथाङा गोबां रोखोमनि बेसाद जेरै पक'रा, साहा, चाउमिन, घुगुनि बायदि बायदि फाननानै रांखान्थियारि बिफाखौ मदद होनो नाजादों। गंसे नखर दैदेननो थाखाय रांखान्थिनि आंखालाव बिफाखौ मदद होनो थाखाय आवगायबोदों सासे BA थामथि बोसोराव फरायफुबाय थानाय फरायसुलिया। लामा सेराव गंसे साहानि गला होनानै चाउमिन, साहा, पक'रा आरो घुगुनि बायदि जाग्रा बेसादफोरखौ जाग्राफोरनो जगायनानै होदों फरायसुलिया। फरायसुलिनि मुङा सुस्मिता हेम्ब्रम। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ तामुलपुर मथंगापुरियाव गुबुन गुबुन माहारिफोरनि फरायसा आफादनि दैदेनगिरिखौ लानानै सावरायलायदों। आसाम एसेम्ब्लिनि रांबावजा जथुमाव आसामनि रांखान्थि मन्त्रि अजन्ता नेउङा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर महकुमाखौ गोदानै जिल्ला फोसावखांनायनि उनाव तामुलपुर जिल्लाखौ माबोरै जौगाखांहोनो हायो बिनि बिथांखि बायदियै तामुलपुर जिल्लानि गासैबो हारिनि फरायसा आफादफोरखौ लानानै तामुलपुर मथंगापुरि पार्कआव सावरायलायनाय जायो। बे सावरायलायनायनि गेजेरजों गासैबो फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय तामुलपुर ओनसोलखौ जौगाखांहोनाय आरो गोजोन खौसेथि खालामनो थाखाय बिथांखि लानाय जायो। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ फोरमायोदि बिटिआर गोरोबथायाव थानाय दफाफोरखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मोनफा मोनफा मावफुंलांनायखौ साबायखर बावो आरो गाबोन भारतनि नखर मन्त्रि अमित शाहआ आसाम दावबायफैनानै श्रीमन्त शंकरदेव हायुं गेजेरारि नब्लांनिफ्राय डिजिटेल अनलाइननि जोहै तामुलपुराव लुफुंजानो गोनां देहा फाहामथाय फरायसालिमा आरो देहा फाहामसालिनि अन्थाइ खुन्थिया गायसनगोनखौ मिथिहोयो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। आसामनि बाक्जानाव फिन दुंहाव थासारि। बाक्जानाव रायजो राजाफोरनि सोमावसारनाय। बेराफारसे रायजो आरो रैखाथि हान्जानि गेजेराव बादाबादि सोमावसारनाय जाथाय। थासारिखौ सुग्लायहोनो रैखाथि सान्थ्रिफोरनि लाथिख'आव गुलि। थांनाय बोसोराव बाक्जानाव गोबां अर खामनायनि जाहोनाव रायजो राजाफोरा गोबां खहा जादोंमोन आरो बेखौ मोनफुंनो रायजो राजाफोरा खहा सुफुंनो सोमावसारो सरकारनि हेंथायै। बे समावनो रैखाथि हान्जाफोरजों सोमजियो दुंहाव थासारि। दासिम गोबां जोखोम जानायनि खौरां मोन्दों। गोजोनथाव खौरां, चिरांनि लेबुआ मुलुगनि मुलुगदांखा सोहोर लण्डननि हाथायाव। बिजनी हालामनि आबादारिफोरनि जाफुंसारनाय। चिरांनि बिजनीनि भारत भुटान सिमायाव जौगाखांदों लेबुनि फार्म। फानबारि बड'फा एग्र' अर्गानिक प्रडाक्टसार कम्पानि लिमिटेड मुंनि गंसे फार्मआ जायगानि आबादारिया दिहुननाय लेबुखौ लण्डनाव दैथायहरदों। 1200 किल'ग्राम लेबु लण्डनसिम दैथायहरदों। बे फार्मजों सा 1500सो आबादारिफ्रा लोब्बा जानानै दं होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। मस्ट वान्टेड साइबार हेकारा पुलिसनि आखायाव। रायजो राजाफोरनि बेंक एकाउन्टनिफ्राय हेक खालामना लाख लाख रां लुथिनाय साइबार हेकार मीरा लमा पुलिसनि जिआव। गोबाव समनिफ्रायनो लाख लाख रां बेंक ग्राहकफोरनिफ्राय लुथिनाय मीरा लमा कीर्तनगरआव पुलिसजों हमजायो।
पुलिसा साइबार हेकार मिर आलमखौ गावनि थाग्रा न'आवनो हमनो हायो। बिनि उनाव बिथांखौ पुलिसा गोख्रों आवथायाव लाना सोंनाय फिननाय खालामगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। रादाबा एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।